हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो जुदि नायनो गोसो जोबोद गोबावनि उनाव जों बिदि बेरायनो थांनो नागिरदों ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना जों दानि मोनसे जायगाथिंहाय हाबबोनाय जादोंमोन आरोना माने मोनसे न'खरनिफ्राय जोङो शेयार लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय दा हाइरड हाबफैफिनबाय ओमफ्राय आरो दा हाइरडखौ बारलांनानै जों जेराव बेरायनो थांनो नागिरदों बेयाव थांनोसैलाय गोबावनि उनाव बिथिं फैनाय जाबाय माने इसिबां गोबावबो जायाखै जानाया थेवबो गोबाव मोनो आरोना आरो बङाइगावआव फैबाबो जों बिथिं फैनाय जाया नालाय बांसिन खमलाफोर लांजागौमोन ने खमलाफोर खालामलाय बेलासिबायबो ना नों दहाय होननाया गोदान थांनो होननाया गोबावजों खनफा जानाया जेबो नङा मैयाबो दिनैबो जागासिनो मेगिखौ नै दलाङा नांनाय दाबाय नै माबा दलाङा नांनाय गोलाव दलाङा गोलावथार बाबु दलाङा ना गोलावथार आयु गोलावथार ना बाबु डेन्जार ना बाबु दै ए गारिया जोंखौ होसोनो फैदोंनो उनथिंनि गारिखौ होसोनो फैदोंथ' आरो जोंखौ मोना ना बाबु मेरला मानसि माबा आंलाय सानदों रावबो गैफैयासै आंबो नायथ' दानो बेबायदि बार दंबावो ओंखायनो बे टाइमावनो बेरायखानांगौ बे जानुवारि बारनानै ओरै मागोनि मानि दै दं आइखौबो एसे थाब लेंखानांगौ जानुवारिबो होथारबाथाय थांनो दिगदार जायोना Christmasनि दा एसे लांदां जानोसै गथ'फोरनो नाव खारदों दे गसंना नाहरदो बाबु ए आं दाउ खारो होननायसो खोनादों नाव खारो होननायखौनो गथ'आ आं बिदि मानसि जानाय नङासो सानदोंमोन आयु दानोथ' मानसि जाखाबाय दिदिया नालाय माने मोसादों जा मानसिफोर जादों नै आं एकदम बिदि सानथाराखैमोन ओमफ्राय बेबो बिनानावाबो बेबायदि मानसि जागोन होनना सानाखैमोन आरोना ओमफ्राय जों नुनानै आसरित मोनबाय दानो बेबायदि मानसि जाखाबाय आरोथ' निउ इयार फैबायानो होनजाबाय दानो बेबायदि जाखाबाय मानसिफोरा ओरैबायदि माने जायगा मोनलायै बायदि मोनदों आरोना ओमफ्राय जोंनि बाव बोरैबा नागिरला नागिरलि मोननानै बेयाव जिरायबाय एसे बेरायबाय जोङो ओमफ्राय नै बाबुमोनखौ गावसोरखौ सानैजों थानो होबाबो थाया ओरै बेखारलाय ओमफ्राय आरो जों नागिरबाबो मोना मिनिथावसो जादों बाबु माबानाय खनसे Bye.
Babu. Apa sana? Sana थालाय मामि Sana sana. आगैजों थालाय Deh. दे Ini. आखाइ हमना थाबायदो बेयावनो थायोनो अन्थायाव जिरायना होना हामा नाङा हामा नाङा होनाङा Hai nanti dia mosaदै ना नायलाय मोसायालाय मोसानाय जानिया माबा मोसानाया खिथु देखायनासो मोसायो अयाव जिराय दे दिदिया अयाव जिराय बाय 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 Babu, dekari selai. फैबाय नै जों ओमफ्राय दा मोनसे धाबा रेस्टुरेन्ट बेयावनो धाबा बेयावनो रेस्टुरेन्ट बेयाव माबा जालांनो होनना हाबबाय हो लायफिना मानो नैबावनो अर सायबाय थानांसिगोनसो नै हेपि दिवाली बाबु बाबुआ बिदि नुबानो हेपि दिवाली Ơi, ơi, Mamiनाव फुगारलाय बेयाव फुगारनाय मामिनाव फुगारनाय बेयाव फुगारनाय आजावनो Kopiyo? Hah? Ini labai ơi. Bayang Pai. Ayo. Mahar ri. Babujung Pai, babujung. Babujung akhir. Ya horgum deh. Sarjana editing master kan? Editing खालामनो हरदे ओमफ्राय गाननि होलाय आंनियानो बानायहोनो लिरसै आरो आंनि मबाइल लाइटामफोरा अननानै Ya 너 다 털지 맘이야. 너로 태야 지금 비디오에서 다랑 친구하는 비디오를 거의 만나는 맘에 그러면 뒤지 알아 보이. 그야뭐 마음으로 산 거야 누나 뭐 있으면 지나마 너희 안 잡고 타라 비는 그이나 자 이거 님 안돼 가면
नोंनिखौ सोमखेखेसो नुदों ओमफ्राय नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै फट'फोर लाबाय माखासे मोनसेबो फट' माने लानो होननानै लाबाथाय मोजाङानो जाखाया आरोना फट' ओमफ्राय बिदिनो जानला मोनला खेबलाबायनाय आरोना गासिबो ओमफ्राय जाबाय माबा बाबुमोनहाबो बाबुआथ' आलु फ्राय गोथाव मोनो आलु फ्रायखौ जाबाय ओमफ्राय चावमिन आरो बिरियानिखौ जायासै होफेरनायबो जायाखै नालाय बेयो जायाखै आरोना ओरैनो गेलेनानैनो एरला एरलि खालामनानै ओमफ्राय आलु फ्रायखौ हले जादों बाबुआ ओमफ्राय गोबावनि उनाव दिनै बेरायनो मोननानै एसे मोजां मोनबाय माने बेरायनो माने बाबुमोन जन्म जानायनि उननिफ्रायनो माने कर'नाबो जाना होबाय ओमफ्राय आरो बाबुमोन देरगौमानि नै दासो बाबुमोनाबो देरनायजों एसे ओंखारजानाय बायदि मोननानै ओमफ्राय जों दा बेरायनो एसे सिगांनिफ्रायनो लोगो लालायबाय थादोंमोन खिन्थु जायाखैमोन ओमफ्राय दिनै ग्रोब मिलायबाय टाइमाबो बिस्राबो जोंहाबो ओमफ्राय ओंखायनो जोङो बेरायहैबाय आरोना बाबुमोनखौ लानानै एसे न'आव थाबाय थाबा बरिं मोनोना मालाबा बिदिनो बेरायबा मोजां मोनो आरो गेजेर गेजेर बेरायबाय थाबाबो मोजां नङा न'आव थानो गोसो जाया बेरायबाय थाबाबो बिदिनो गेजेर गेजेर ओंखारनांगौ आरोना होमबाना एसे माबा जायो आरोना मा होननांगौ आं मिथिला जिखुनु मिथिगोन आरोना जायफोरा जों बायदि सोरबाफोराथ' दं जानो हागौ एसे माने बाहेरावबो बेरायनो गोसो जानाय आरो न'आवबो बेबायदि आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय